फाग्लासो बिराद दाम इउर' 50आ 11 लाख थांखायो ओमफ्राय 3 लाखसो डाउन पेमेन्ट होबाबो 8 लाख 12,000 लन जाबावो 3 लाख डाउन पेमेन्ट होबाबो इउर' 50आ बङाइगाव आरोना ओमफ्राय जोंनो दा नै इउर' 42 खौ बेखौ खिथादों इउर' 42 खौ बेहा एसे खम गोलैगोन बियो साइड गियार बेबो नै इउर' 42 साइड गियार ओमफ्राय पावारा खम जाहैगोन बेयो एसे पावार स्टारिं गासिबो बिराद दाम पावार ट्रेकआ माथो ने पावार ट्रेकआ बिराद दाम माथो दामानो बारा गोलैथारो नैबे गोसोमखौसो फसायदोंमोन आं बेहा 43 बेहा साइज नुयोना बे जाहैबाय इउर' 42 बेयो नै ओमफ्राय गियाराबो नै सेमानो साइड गियार आरो बेहा ओमफ्राय नैबाव मा दं नै ट्रेक्टर बाहायग्राफ्रा मिन्थिखायो आंथ' बाहायफेरा ट्रेक्टर जोंना गिदिर दामफार माबा माबिखौ सालायो 12 साखा 13 साखा ट्रेलार एखे सालायजोबो आरो ट्रेक्टरखौ सालायफेराखै खारहोनोलाय हागोन आंनो सालायलांगोन डिलिभारि जाबा ना एसे फिसासिन नुयो नामा बडिखौलाय फिसासिन एसे 50 निफ्राय माने खम ना पावाराबो बे 47 नै इउर' 47 इउर' 50यानोखानो बियो माबाया पावाराबो 50 हर्स पावार खानो बियो 50 हर्स पावार का सेम का इउर' 50 जों माने गोदान मडेल जाहैदों दामा एसे खम गोलैयो आरो बेहा बारा खमद्रायबो नङा 40-45 हाजारसोल' खम गोलैयो बेबो टायरा बैनिफ्राय देरसिन नामा बियो 42 निफ्राय अ नै टायराबो नै बे टायराबो नै 47आ देरसिन आरो बेनिफ्राय बेहा इउर' 42आ एसे फिसासिन टायराबो माने नै दानि 42आवहाय आरोना माबाया पावार ट्रेकआ मोनसे मोजां अपसन फैदों माने बे बटनखौ सेरोबा आरोना नों अबाव फासिनानै दं अबावबा गाज्रि जादोंबा अबेनिफ्रायबा गारिखौ जुदि लाबोनो हायासै माने बेखौ सेरनानै रायलायहरबानो माने डाइरेक्ट कम्पानिजों कानेक्ट जागोन आरो डाइरेक्ट सार्भिस सेन्टारनिफ्राय मानसि फैनानै माने बानायफैगोन आरो ओरैबायदि मोनसे अपसन दिरुनदों पावार ट्रेकआ नैबेखौ सेरबानो नै बेयाव सेरग्रा दङ सुइच दङ नै माने बेखौ सेरबानो डाइरेक्ट कम्पानिनिफ्राय मानसि फैगोन आरो बानायफैगोन थ' मोजां अपसन बियो पावार ट्रेकनिफ्राय मोजां दा मा लानाय जायो मिन्थिथ'आ दाबो फिक्स जायाखै फाइनाल जायाखै ना एसेर' बिनि दाम बेयो नै इउर' 42 प्लासनि गासै 9 लाख